सिबिनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय साफ्रोमखौबो दायो नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय जानांगौ जों मोनसे फिसा स्टुडिअ सिङावहाय दङ आंनि फैबाय थानो गोनां गोदान मेथाइनि खरासनि थाखाय बे बिनानावफोरखौ लिंहरनाय जादोंमोन आङो दायो रेडि लागासिनो दङ फार्स्टआव जि नार्भास बिसोरखौ बुरखाय बुजायनो रेडि खालामनायाव जथेस्थ'खिनि टाइम लादों आरो बिराद कपारेट खालामबाय बिसोर आंजों हाया जाया होननानै थायाखै जोबोद गोसो होदों सावगारियाव नुना नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ माबायदि खेबसे बुंनायावनो गोसो होदों एसेबां टाइम खहा खालामनानै बिसोरो फैनानै जायाबा मा जागोन होननानै आं बिराद सिन्था खालामदोंमोन ओमफ्राय स्टुडिअनि मानसिखौबो गाज्रि मोनजानो गिदोंमोन नाथाय बिबो बुहुद माने सापर्ट खालामबाय आरो লাগিলে যদি নিজৰ বস্তু বনাব না এটা কাম কৰি লোৱা Itu gusay disu. আগে ফোন নালাগে নেকি তুমি মনিটৰ কৰা Yes. কি গজু ধৰবে অকমান এফালে দিব লাগিব এইটো গজু ধৰ মোৰ মানুহ সাক্ষণ ओरैबायदि गाज्रि ब्लेंक जायो खामानि मावफुबाय थानायावनो माइक्र'फनखौ बोखारना लानाया जाम्बिनो मा होनगोन देलाय बेबायदि मानसिखौ ओमफ्राय गोसायै मिनिफ्लांबाय मिनिनायनि उनाव एसे बोलोबो फैबाय ओमफ्राय उनावहाय मोजाङै खालामनो हाबाय आरो जों स्टार्टिंनिफ्राय बहुद सेस्था खालामदोंमोन हायाखैमोन माने बिसोरो गोदान नालाय बिदि माबायाव स्टुडिअआवहाय खननायनि माबा गैया बिदि रेकर्ड खालामनायनि एक्सपिरियेन्स गैया ओरैनो रोजाबनो हाब्लाबो ओमफ्राय खुब मस्ति खालामबाय बिसोरो मस्ति खालामनायनि गेजेरजों लाजिनायखौ गैया खालामनानै हाबाय फार्स्टआव बिराद बुरखायनांदोंमोन हागोन दे होननानै हानाय नङा होननानै बिराद माने बादोंमोन बिसोरो खालामनो लासिंसिं जाजानो गिदोंमोन नाथाय बिराद आंनि थिंजायनिफ्रायथ' आं जानाय बायदिखौनो मोनबाय आरो दा रायजो राजाफ्रासो खोनानानै माबायदि मोनगोन बेखौ उनावहाय खोन्थादो आरो नायनानै रोजाबनायाव मदद खालामनो लाबोदों जेला एसेथ' फुजा खालामनांगोन बेनिखायनो एसे जानाय फिसा जानाय मुवा होनानै आङो बे गथ'फोरखौ बुरखायबाय आंबो एसे जाबाय जानानै एसे ब्रेक लादोंमोन बे समावहाय नायबाय थादोंमोन नायनानै बिसोरो मेथाइखौ मोजां मोननानै एसे मोसानानै दिन्थिबाय मोजांबो नांबाय आंजों नोंथांमोना जेरैबायदि सिगांनिफ्रायनो हेफाजाब खालामबाय थादों बेबायदिनो हेफाजाब खालामलांगोनखौ आं बिराद मिजिं थिदों आरो आंहाथ' ओइदिनखालि फुङाव जाना फैनायानोमोन आङो सिगाङाव रेडिअ' सेन्टाराव थांग्रोदोंमोन अडिअ ड्रामाखौ खालामो नालाय सम फुङावनो जाना फैबाय घन्टासेनिल' खामानियानो फैयै जोंहा सानसे जाखादों 5टाहालागैसिम 11टायाव लिंहरनानै 11टानिफ्राय 5टासिम थानायाव आङो उखैफ्लेजोबनानै थाबायमोन जाहैनोबो सुबिदा मोनासै बिनि उनावनो इथिं स्टुडिअआवहाय टाइमा खम जाहैनायखाय उपाय गैया आङो बेबायदिनो फैनो गोनां जाबाय आरो बिसोर सिख्लाफोर सानैखौ आं बहुत थेंक इउ होदों मानो होनबा आं लिंहरनायाव बिसोर ना होनासै आरो आंखौ मदद खालामनो थारैनो फैबाय थेंक इउ आरो बिसोरखौहाय उनावहाय आं बिसोरनो मोजां ट्रिट होगोन होननानै आंनि बिनानावफोर बायदि बिसोरो गुवाहाटियावनो थायो बिसोरबो गावबागाव खामानियाव बेस्थ' थेवबो आंनो थाखाय टाइम दिहुननानै फैबाय बिसोरो गोसोखौथ' गोजोननाय मोनदों साबायखर बावदों आरो नैबे भिडिअनि गेजेरजोंबो हाजासे दा पेट फुजाखौसो एसे खालामनांसिगोन माने 100% होथारबाय एनार्जि पुरा माबा जाबाय पुरा 100% होथारबाय आरो मोजां फुजा खालामगोन दे आं नोंसोरखौ देबि माताव गोदान गान सफैगासिनो बयबो खोनासंदो एसे खोनासंबानो बाज्ल'खायो जोंना नानिमोना इनै लोगोसे आंबो मेथाइया कमप्लिट जाबा नोंथांमोननो खोनाहोनोसै दायो खोनाहोथ'नाय जाला थारैनो आङो जोबोद एक्साइटेड आरो बिसोरो सिख्लाफोर सानैखौबो बिनानाव बायदि लोगोफोर बायदि जोबोद माने इन्ट्रेस्ट लानायखाय आङो
बिराद हेपि आरो माने फुरा खुला गोसोजों फुरा रंजा बाजाहै आंखौ हेफाजाब खालामबाय मेथाइआथ' बैसागुनि बुलि नङा जेब्लानो मोसानो गोसो जागोन अब्लानो मोसानो हागोन जेरावबो मोसानो हागोन मोसाखावरि नोंथांमोना थारैनो मोसानो जोबोद मोजां मोनगोन आं फोथायदों जेरावबो मोसानो हागोन आरो नर्मेल मेथाइखौ आं गोख्रैनो आपल'ड होगोन आगत ना बेफोरखौ उनावहाय एड खालामगोन आरो गाराङासो मानजोब्बाय बिदिनो जोंहा गोबां मोनसे एक्सकिउसेस थायो आंनि मोनफ्रोम खामानियाव बिसोरो बिनानाव सानैया आंखौ जोबोद हेफाजाब खालामो बेनो आरो बिसोर सानैया बिराद स्पेसियेल आरो आंनि थाखाय आङो बे गुसुं भिडिअ'खौ दानस' होनाय जाबाय उननि थाखाय नेनानै थागोन साबायखर साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय उनावहाय लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय गोजोन्थों